Hello everyone, good evening to all. Welcome back to my channel. So नोंथांमोनखौ आंनि नैबे चेनेलाव बरायबाय गोसो गोथारै. So नोंथांमोना माबोरै दं आसा खालामो गासैबो मोजाङै दङ. दा आङो थांनो नागिरदों चौकआव बाजार खालामनो. So नोंथांमोना जुदि नैबे भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दङबा नायलांबाय था आरो जुदि नोंथाङा जुदि नैबे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामनानै हो. थोदो जोङो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै. डाइरेक्ट जोङो चौकआव बाजाराव लोगो मोनसिगोन. आं माबायनो थांदों नोंथांमोना नायलांबाय थादो. थौदो थांनोसै दानियाबा. लेट्स गो टु द स्टार. नै गाइस आं मोनफैबाय माने दा चौकआव. दा थांसै आरोना नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ. नै मोनफैबाय आङो. नै बाइकखौ दोनना लाखाबाय. नायदो. नैबेयाव आङो माने ब्रयलार लादोंमोन बायनानै. नै बिलाहि लादों दा बिलाहि. नै बेदरजों दा होख्लायनोसै. अलकबि आरो अलकबि लादो नै. ओमफ्राय घर My friends दा आलु लानो नागिरदों आङो आलु. बिलाहि लाखांबाय बिलाहि आरो दुन्दिया लाखांबाय अलकबि लाबाय. बिनि उनाव दा आलु लानि र'. दा माने आलु लानो नागिरदों. दा आलु लाबाय पियास लाबाय बेनिफ्राय जाबाय आरोना. नायदो बे जाबाय मा मुसलपुरनि अदालबारि बाजार बियो चौक जायो आरोना इभिनिं टाइमाव. नै चौकआ जाबाय बहुद बरिया मोनो आरोना. नै फुलकबिफोरा फान्थाव बेनिफ्राय फुरा लकेल. नै थालिर बे जाबाय थालिर. नै कमलाफोरा आरो दालिम आलु नै साइडथिबो दोङो. नुजोबसिगोनलै. गाइखेर लानो र' बावदोसो. गाइखेरा बेसेलै? गाइखेरा 30 थाखा. माबे आधा किल' ना फवासे? आधा किल' इ बेसे दोङो? आधा किल'? ए फवासेसो नांगौमोनलै. गैया न'? दे हरलाय. बेखौ लागोन दे. नै दा माने गाइखेर लाना दं गाइखेर. नै फाथै. नै थालिरफोरा बरिया लांफैथोना बन्द' खालामगोन दा. लांबाय आं 100. पानीलाव.